दा जों गोलोम बोथोरावथ' माखासे मानसिफोरनि ओरैबायदि हुदा दं जायफोरा माने गरमाव बियार लोंनानै बेसेबांबा मोजां मोनो बा माखासे मानसिफोरा बियार लोंनानै गोजोननाय लायो। दा जों माखासेयानो बियारखौ लोङो मानो होनोब्ला जोङो किसुमाना खायसेफोरा थान्दा मोननो थाखायबो लोङो, खायसेफोरा आरो मोजां निसा लानो थाखायबो लोङो। दा बुहुमनि जायखिजाया मुवा बेसादानो बेनिफिटबो दं आरो बेजों लोगोसेनो साइड इफेक्टफोरबो दं। दा बियार लोंनायनि खायसे बेनिफिट ओरैबायदि मोजां मोजां बेनिफिट्सफोरबो दं जायखौ प्रेक्टिस खालामोबा बेफोरबायदि खायसे बेरामफोरनिफ्राय माने गोजानाव जानखारनानै थानो हायो। दा बयनिख्रुइबो गिबिसिन बेनिफिट एबा प्रफिटआनो जाहैबाय बियार लोंनायनि। बेखौ जुदि जोङो लिमिटाव प्रेक्टिस खालामोब्ला केन्सारनिफ्राय जानखार जानानै थानो हागोन। बेजों लोगोसेयैनो जोंनि बिखानि थाखायबो बियार लोंनाया मोजां होननानै खोनानो मोनो। बेनि उनाव जाहैबाय किडनि स्टन जायो जोंहा माखासे मानसिफोरा। किडनि स्टन जानाय लोगोसेनो बेसेबांबा मा होननानै बुंनो आंबो माखासे न'खरफोरखौ नुबाय, खायसेफोरा जोंहा निजा सासे आनैयानो माने किडनि स्टननि थाखाय दिनै रुंसारि जालांनांदों, न'खराव असान्ति जायो आरो। दा बिदिनो जुदि जोङो लिगेलाव जुदि जोङो माने बांद्रायबो इउज खालामनो होआखै जे बियार लोंनानै पुरा लामाफ्राव गोलैसोना थानाय बेफोरबायदिखौ थारमाने आं होनाखै। दा लिमिटाव लोङोब्ला माने किडनि स्टनफोरनिफ्रायबो माने जानखार जानानै थानो हायो होननानै रिपर्टनिफ्राय खोनादों। दा खोनानाय मथेब्ला बियार लोंब्ला जोंनि हारा जिहेथु थारमाने जोंनि देहानि हाराफोराबो माने रासिन जानायनि मोनसे चान्स थायो आरो जोंनि हाथाइनि थाखाय मोजां होननानै खोनानो मोनो आरो जोंनि स्किन एबा बिगुरनि थाखायबो मोजां होननानै खोनानो मोनो। गोथौयै साननो लागा बाथ्राया बेबायदि बिब्दि होननानै नोंथांमोना जाहाथे गोबां बिबाङाव बेफोरबायदि बेसादफोरखौ इउज खालामा बा बाहाया। आंनि भिडिअसफोरखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला भिडिअसफोरखौ लाइक खालाम आरो लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों, जै बर' हारिनि।